문자가? 쌀을. 그러면 돼? 얼굴아시 우리 술래. 그러면 돼? 몰래. 그러면 설레? 지난해 혼나나. 응. 무슨 샤워. 나는 큰 집. 한근. 여보, 안 무슨 갈나게. हाय लोगोफोर मिस्टार बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो खबर हरबाय नै थासुमलि रुगासिनो दं जोंहा नै खामसालियावनो बेयावनो ओंखाम संखायो आरो दा गोजां बोथोर सफैबाय नालाय गोजां स्र'नायबो मोनबाय नै अर खाथियाव थाबाबोसो मोजां मोनो आरो थासुमलिया नै गोदौबाय संख्रि होआखै हालदै होआ हालदैबो होआ हालदै होआबाबो एखेसोखा नालायथो माने एसे कालार नुयो आरो हालदै होबा हालदै नांबाय थाला दा संख्रि होगोन आरो संख्रि होखाबाय बेयाव संख्रि होथ'वाखैना आरो सानजौफुनिबो ओंखाम जाखायाखै सानजौफुलायनो बेलासिनि ओंखाम जाखायाखै सानजौफुनि जाबाय दा नै बेलासि जानायखाय बे थासुमलिजोंनो जानानै थालाबायनोसै दा हरावथ' मोनजाखासै नालाय दा टाइमानो जाबाय आरो 2:30टासो मोनासिगोनानो मोनाबिलि जाबायानो एसे गोदौदो मोजां गोदौ बन नारसोनि र' आं बन नोंसोरल'सोमोन नामा आहा आजाया खावखुमादो जोंहानि थाखो आजाया खावखुमादो बोरै आजानि मोखाङा नै बेयाव रहितआ जाखोमा फैबाय थादोंमोन दोननोसो हाया जाम्बालाय फिसा ओरैनो थाराफोर आरो इफोरो गोथाव जामालाय रुगासिनो रुनायखौ जागोन ना जायानो जागोन अराव सावना जा थां लाना थां इखौ होनबानो न'आव दा हलाव जानो नों लांगोन जाजोबगोन लांगोन ए इयो मोनबाय राजा गुबुंले जानाय ना इयो गुदांखौ मोनबाय नंबायदां गारनाय सिखौ फैलाय जाफैलाय संख्रि नांबावगौ संख्रि दैयाव संख्रि नै जाम्बा ओरै फैलाय जाम्बा गगा मोनो बेखौ जाबा गगा मोननानै खारखायाखै नोंना लांनाय दोंचाङो गोथाव गुदुं नङा जानो हादों गोथाव गैयानो मानो फैनांगौ जाखो जानो नों जाया दे नों गोथांखौ जानाय मानसिया जानो मोनजायो नों गुदुं लोगोफोर आंथ' बिदि मोनफ्लेनायखौ जानो मोजां मोनो सायाबो नै दहायनि बासिसो दहाय साननिया खनना जाब्रा गुदुंथार गुदुंथ' आरो Người phua cái phần mềm quá cái phần mà không 토론
सोलायनांगौलै गुफुरा गोसा खाद्राय नों जानाय गुफुरसोना हा गोलैगोनबो साहाखौबो सिंसाफोर मोनो हाट सोलायनानै सिंसा फुदुंलाबायनो नोंनि गोमोन जुंबायमोन हा गास आंनो थासुमलि जादों होनब्रा देलाय होनलाय होनलाय बेबो गोथाव रनसाय नों जानो हागोन ना हाया बोरै जाबाय नों मोनानै दादि गायनाया मोनस्रा थाङा जा जागोन जागा जारो 그래 언제? ओइ गोरासो इयो उदैफोरना 그래 언제? सोलायनो 그래 그래 지난해 혼나마 गुफुरनि साबो 나를 큰지 थांगोन 나를 큰지 गावनो लांफाबाय 얼른 사 गावनो थांथारबायबा बेखौ नायो बे मोननाय नङाबा दा गाव लांथारबाय 여보이 안 우리 가인하게 नोंसिना गोथावथार लुलानि गायनाय लुलानि आं गायना दोननाय बेलेग बेलेग दं हा 토론나는 거 땡기는 거라 밤이 방tam새 दे जाना खिन्थालाय आरो नै आं जादों होनब्रा मोना जोनोरबो रोङो माथो मबाइलखौ नाहरनानै माबा गैला 내 대가로 잡으러 엄청 나기다 이거 이래 नों आंनि खिथुनाव मानो थाफैखो ओमफ्राय इलाय बे ओंखाम गोरलैफोरनि लोंनानै थांबाय आं बेखौ मानो गोरिबो बियो मलबिराफोर दं दा लोगोफोर ब्लग भिडिअ एसेनोसै नोंथाङा मिथियाबाव दै थांनो साबसक्राइब खालामदो दा खैल' कमेन्ट होआबाय दा जाया मोजा नोंथांमोनहाबो न'आव दंबा रुनानै जालाबायदो बाय बाय नेक्स्ट भिडिअ दंसै नों हाग्रा फुस्राबो